जिबौफोर मोदाय जराफोर थानो हागौ जोंखौ दा सिगिथो माने बिथाङा बड' एनालाइसिसनि फादार हाय गाइस अम्म नामा ओमफ्राय हाय गाइस होनमोन आरो अभी हम लोग लोकल शिलोंग में अब देखिए मेरा सर एकदम भाई है इधर हम लोग इधर से उठेगा तो और हम लोग उड़ने ले रहे हैं अभी लोकल शिलोंग में वीडियो अंत तक देखना बड़ी इंटरेस्टिंग होने वाला है इधर से पार होगा मैंने होएगा पिछोल है क्या हमें रखे इधर से पार हो रहे हैं हम लोग शाबलो जुबलो आवाज किया रहा गिरने वाला था अभी इधर से उठेगा हम लोग पहाड़ में कैसा उठता है और पहाड़ में कैसा घूमता है आप लोग देखिए लोग दिखाने वाला है कैसा उठ रहा है मुंह में कुछ सबाना चाहिए पहाड़ में उठने से तब तो थक नहीं जाता है माने बेनो आरो खुगायाव माबा मोनसे सावग्रिबाय थानांगौ माने मेङा माने पाहाराव उथिबाथाय ओइ मालै जिबौना हांसो हांसो गोबां सुबुंफोरा बुंबाय थायो गोजाननि हाजोखौ समायना नुयो जोंबो नायनो फैबाय आरो बड़े आदमी लोग बोलते रहते हैं कि दूर का पहाड़ मतलब प्लेन होता है ना जैसे हम लोग नुबाय खाथियावबो समायना ना बिराद समायना माथो मानसिफोरा बुङो गोजाननिफ्राय हाजोखौ समायना नुयो होननानै बिथाङा बड' एनालाइसिसनि फादार माने बिथाङा बड' एनालाइसिसनि फादार माने बिगोमा माने सोरजिगिरि नोंसोर बेखौ मान होनांगोन मा होनोबा जों मा मावनांगौ मा मावनाङा क्या करना है क्या नहीं करना है उसको बताता रहता है ये जो बड' एनालाइज चैनल का बारे में बिथांना चेनेल दङ मोनसे बड' एनालाइसिस मोजां बिहोमा होयो बिथाङा साख्रिनि बागै आरो मा मावनांगौ मा मावनाङा आरो बोरै मावबाथाय मा साख्रि मोनो बोरै फरायबाथाय मा मोनो नोंथांमोना बिनि चेनेलाव नुना मोनगोन जों मायाव दंफैयो बिनिफ्राय नाहर बोरै नुयो हाजोखौ वाव होननाय जादों आरो ब्यूटीफुल नजारा ओरैसो आरो अभी किधर से आएगा हम लोग हाजो गेजेरजों उथिनायबाय माने जों दा नामा भगबाननियाव बेखौनो आर'ज खालामो हाबदों माथो जिबौफोर मोदाय जराफोर थानो हागौ जोंखौ दा सिगिथो जोंखौ दा अरथो आरो हाजो गाखोनायाव बेखौनो जों आसा खालामो लामाया एसे गाज्रि अबस्थायाव दङ बिराद मोजां पाक्का लामा बायदिसो बेयो खिन्थु अखा हानानै बिराद अखाया अरुणाचल ओनसोलाव बिराद गिदिर गिदिर हायोना दा खुरखाजोबनानै बेबायदि अबस्था आरोना बहा शिलंआव थांनानै बहा मा दै बाज्रुम मा दिन्थिनो हागौ लकेल शिलं हिसाबै लकेल एरियायाव माबायदि जायो बिराद गायदोसो फैदों रंरा गोरोन्थि लामाजों फैबाय माने लामाया बिथिंबो थांजायो खिन्थु बिथिं थांबा जों माखासे नुनाय नङा माने बै गोजौ गाखोनोबा ओरै थांनो हागोन नामा ओइ दै बाज्रुम दं माथो ज्राव ज्राव होननाय खोनादों माबा ज्राव ज्राव होनदो नै फिसासोलै थांजागोन माने थांजायो फै
मुलुगनि बयनिख्रुइ फिसासिन दै बाज्रुम नायनो हागोन नोंथांमोना नाय मुलुगनि बेयो मुलुगनि बयनिख्रुइ फिसासिन दैमा नोंथांमोना बे भिडिअखौ नायोबा मिनिनानै उदै बिगुर सानो हानाय बेखायनो जाया प्रेसार दं बे नायखानाङा गोबां फिसा फिसा दैमाफोरा लोगो नांनानै बे दै बाज्रुमा सोमजिदों आरो मालाबा सम लानानै मोजां मोनो बेफोरबायसा जायगायाव फैनो माने दै बाज्रुमखौथ' मोजाङै नुना जोङो नै मा बुस्थुलै कख्र' होलायनाय गदो गेजेर गेजेर फैबाय खिन्थु जों दाउ मासे बुङाखै अरुणाचलाव दाउ मासे थाया नामा दाउफोरा जानो हागौ सानजौ हाबजोब्बाय खोमालाय जों जेरै 12टायाव बेलासिनि आदार जानो थाखाय गावबागाव गलाराव थाङो नङा होमबा थिग बेबायदिनो गावबा गावनि माबायाव हाबबाय जानांगौ दैज्लां बोथोरजों दा जों एसे ओंखारलांगोन माने बे बुस्थुखौ नायदो गोजौ गाहाय नारलुन नारलान माखासे भिउखौ दिन्थिबाय नोंथांमोना दासिमबो मिथिया जानो हागौ कि जोङो बबे जायगायाव बयनिफ्राय भिडिअ नै सोरबाफोर सिनायदोंबा बुंना ला नायग्रोदो जोबखादो खिथानोसै नै सासेया बेसेबा गोजौ बारखोनानै बिउटिफुल भिउ देखायबाय दं नोंथाङा नुखादो जानांगौ आरो गोजौसिनाव थांबाथाय आरो मोजांसिन नुबावगोन नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ बेखायनो जोबजासिम नायनो दोनसिगौ दाननो होआखैना गेजेराव नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम एसेबां खस्थ' भिडिअ बानायनाय नालाय इमान खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जों गाखोफैदों ओंखाम उखैदों हाजो गाखोनाया गोरलै नङा दा नोंथांमोना एसे लाइक शेयार आरो कमेन्ट नोंथांमोननि थाखाय एसेबां खस्थ'यै जों जुदि हाजो गाखोनो हादोंब्ला नोंथांमोना आसि बिजौजों जिल्लाया लवार सियां ना आपार सियांमोनथाय आं एसे बावबाय Look at this actor, oh sorry tractor. इधर से हम लोग हाजो से नाम में है अभी एरियानि ओंखारनायाव बिराद खस्थ' ओंखारनाया बिराद गोरलै बेनो आरो अखा हाबा एसे गिनांगौ जायो लानानै जों थाङोबा ट्रेन फैदो इ लिडुनि ट्रेना ना हो नोंथांमोना दा बोरै दिन्थिहरबावनो आंलाय मबाइलाबो आंना दाम गोसा दङ बिराद नुदों माथो नुयो नै बे ट्रेना लिडुनिफ्राय जोंनि मुरखं सेलेक्ट मारिगेरिटा बे ट्रेना नोंथांमोना माब्लाबा जुदि मुरखं सेलेक्टनिफ्राय लिडु थांनोबा बे ट्रेनाव थांनो हागोन दा बियो डिब्रुगड़ बे लिडुनिफ्राय फैदों बियो मुरखं सेलेक्टसिम ओमफ्राय दा बियो फ्राय 3:30 नामाथाय 4:30 नामाथाय बे समाव बियो गिदिंलांफिनगोन लिडु ओजों 6:00 मोनो 3:30 सिमेन्साफोराव मोनफैयो बे ट्रेनजों आरो सुबिदा नरेन्द्र मामा इ साहा बागान माने फिसा दासो जागायदो बे साहा
मा बुङोब्ला दा नोंथांमोना आंखौ बिराद जाम्बा होनगोन माने दिनैसिम आं सा खाथियाव नायफेराखैमोन दिनैथ' आं नायबाय माने बबे दैखरथिंनि एम्फौ नोंथांमोना साननो हागौ आं नायफेराखै खिन्थु जोंनि मस्ट माने खाथियावनो नांजाबनाय डिब्रुगड़फोर बायदियाव एभेलेबेल नैबे इ बुस्थुखौ नुयोबाथाय सोरबाफोर सिनायदो जानो हागौ दा जायगायाव बाव जों दा मायाव दं माने आं बेबायदि केमेरा हमनायनि जेबो आंनाव एक्सपिरियेन्स गैया आखाइफ्रा बिराद लोगो लोगो मावदों सोरबा सोरबा सानगोनसो मानसिया मोनलोङाखै खोमालै बिदिनो मावबाय थादों गोबां मानसिफोरा बुङो ना माने आखाइ मावबाथाय लोङाखै नामा होननानै बे बाथ्राखौ बुंबाय आरो आंबो